बे समाव दि ब्रेकिं आपडेट दुधनियाव जाबादि खास्रि बिस्रि जाथाय जादोंमोन बेखौ लानानै सरकारनि मोनसे गोख्रों एक्सन लंफट दनालि तालुकदारनि न'खौ सरकारा बुलडोजार लागायनानै सिलिंखार खालामनाय जासिगोन बर' हारि नाङैनो गोख्रों दाबि खालामबोदोंमोन थांनाय 3 मे आरो 5 मेयाव दनालि तालुकदार लंफट सुबुंनि साबा लंफटफ्रा लोगो नांनानै गिबियाव जिनाहारि आरो बेनि उनाव हिरनमय खाख्लारिखौ खास्रि बिस्रि दानख्लाब सुख्लाब खालामनानै जिउ फोजोबदोंमोन बेखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' हारिनि गोबां आफादफ्रा फासिनि साजा होनांगौनि दाबि दैखांदोंमोन आरो बुलडोजार लागायनानै न' सिफायनो दाबि दैखांनाय बादिनो प्रशासन दिनै दनालि तालुकदारनि न'खौ बुलडोजार लागायना सिफायनाय जासिगोन होनना सुलुंनिफ्राय खौरां मोनदों मख'जाथावदि केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा बिथाङा दुखुथिया हिरनमय खाख्लारिनि न'आव मैया खौरां लाहैदोंमोन आरो खौरां लाहैनायनि 2 घन्टानि उनावनो लंफट दनालि तालुकदारनि न'खौ बुलडोजार लागायनानै गोख्रों एक्सन गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेमोरियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेमोरियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों एमआरएम मेमोरियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट ओबिएस एन्ड गाइनो कार्डियोलॉजी जेनेरेल सार्जन न्यूरोसार्जारि एडभान्स लापारोस्कोपिक ईएनटी सार्जारि डिपार्टमेंट ऑप्थोमोलॉजिस्ट सर्जिकल गैस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट न्यूरोसाइकेट्री ऑन्को सार्जारि डिपार्टमेंट डार्मेटोलॉजिस्ट ऑर्थोपेडिक्स रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर इंटर फैसिलिटी यूनिट फिजियोथेरापी रेडियोलॉजिस्ट हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट यूरोलॉजिस्ट इमरजेंसी डिपार्टमेंट सिटी स्कैन एक्स-रे पैथोलॉजी डिपार्टमेंट वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।